रौतानि बे कनफारेन्सआवनो बिदि माने बर'लेण्ड बिनायनि माने डिभाइड आसाम 50-50 बिदि जागोन होनना बुंनायाव रौता कनफारेन्सआबो मोनसे माने आबसुनि माने टार्निं पइन्ट बिदि आरो बेयाव बेनिफ्राय उनाव उपेन्द्र मोना आरो बे थांखियाव माने गोख्रों जाखाबाय बेखौ लानानैनो माने माबा खालामगोन दाबि खालामगोन सोमावसारगोन होननानै बेयाव जोङो बिदि थान्दै मेलफोराव थायाखै जों बे हारिमु आयदायावसो बाहागो लादों जोंनि गामिनिफ्राय जोङो बिदि गेवलां आफादफोरावबो मोसानाय माबाफोराव बाहागो लादोंमोन आरो बे समावबोथ' बिदिनो जोंनिया बर'निया माने खौसेबा जों थांगोन गावस्रायोबा जों थैगोन होनना बुंनाय स्ल'गान उन्दैनिफ्रायनो जोंखौ फोरोंना होनायमोन बै समाव जों खौसे नुयोमोन बर'फोरखौ ज' ज' साहित्य सभा नांबाबो बबेबा PTC नांबाबो जों 7आव फरायना थानाय उदयाचलबो बिनो थांफ्लांदो दिसपुराव रमान हांखोबो जों जेल जाफ्लांदो बिदिनो बर'फ्रा ज' ज' ओंखारोमोन बेनिफ्राय उनथिं आरो माने बे आबसुआ सोमावसारनाय समाव माने गावस्रानाया आरो फैलायबाय बे गावस्रानाया फैनाय लोगो लोगोनो जोंनि गेजेराव बायदिसिना दाङाबाजि जाबाय दा बेवहाय जों नुयो आरो पार्लियामेन्टनि जि बिसायख'थि बेफोरावबो जोंनिया बिदिनो गावस्रालायनानै माने दैदेनगिरिफ्रा जों देरहानो हायाखै दा गुबुनासो बेवहाय देरहालांदो बे समाव जोबोद दुखु मोनो आरो माने जोंनिया मानो खौसे नाजाया जोंनि माने गेदेर मोनसे सार्थनि थाखायनो जोङो खौसे जानांगौ लिडारफोरा आरो बिदि जों ज' जाबाथ' गुबुना जोंनि बिदि खाबुखौ लानो हाया आरो बेखायनो दा बिदि ज' जागोन होननानै खोनानानै मोजां मोनदो आरो बिदिनो ज' जानानै नाजायोबा हायैनि जेबो खोथा गैया जोंनिया दा हारसिंबा बोलोआ लोरबां जायो बेनिखायनो जोंनिया मोजोमसेल' बर' सुबुं जों बयबो दैदेनगिरिफ्राबो ज' जायोबानो आरो जोंनिया बिनाया बयनियाबो रोखोमसे बुंबानो जों सानसेबाबो मोनहैगोन आरो जों बड'फानि सिमां आरो रायजो राजानि सिमां लुबैनाय हास्थायनाय बेखौ मोनगोन होननानै आङो आसा खालामो आरो दा माने जोङो गावजों गाव अबावबा गावखौ दैदेनगिरि होननानै माने बेयाव बेखौल' दिन्थिनो लुगैयालासेनो जों गासै बर' हारिनि सार्थनि थाखाय माने जों एसे एरा धरा नागारलायनानै बा जोङो गोरोबलायनानै जों बिदि नाजालायबा मोजां मोनगोन आरो जोंबो माने सासे सर्बसाधारन रायजो हिसाबै दा जोङो कत' बिदि फोथैना लाबाय जोंनि गोरों गोरा जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि फरायसाफ्राबो जोबोद खहा जाबाय बै समाव फरायनाय खहा जाबाय प्रमदआ बेयाव फैनानै सोंदोंमोन जोंखौ सोमावसारनायखौ बोरै खालामबा गाहाम मोनगोन बिदि आं बुंदोंमोन आरो आं मोनसे माने फोरोंगिरि हिसाबै आङो हांख्रायनो लुबैयो माने फरायसाफोरखौ जाहाथे थोंजोङै आरो बिदि सोमावसारनायाव लाङा जोंनि गथ'फोरा गोरों गोरा जानांगौ गोबां खहा जाबाय आरो बिदियै जों सोलोंथायाव जुदि गोख्रों जायाबा आरो जों रायजो मोनबाबो जों बेखौ मोजां सामलायना लानो हानाय नङा होननानै बेखौनो बिदि सानो आरो आं दा रायजो राजानो बयबोनावबोथ' लुबैनाय दङ मोननो बर'लेण्डखौ मोननो लुबैनाय दङ दा बेयाव जों खौसेयै बयबो नाजायोबा दिनै नङा गाबोनबाबो मोनगोन बिदि आरो बेथ' दिनैनो मोनथारनांगौ नांबाबो मोननाय जिनिस नङा सिगां बे आन्दलन समाव बिदि आनजाद होआलासेनो PFआव थांबाय बिदि बिसोरखौ माने आनजाद हो होनना बुङोमोन जोंनिनो बाय बाहागि बिदि आनजाद हो होनना बुंबा बिसोर बुङो बर'लेण्ड मोनागौ माने आनजाद होआ होनना बुङो माने मोनसे थौ बिदि फैयो आरो बे समाव फरायनायबो नांला जेबो नांला बिदियैनो बारसोमबाय दा जों आरो फैबाय थानाय सोमावसारनायफ्राव जोङो बेफोरबायदि खहाखौ माने इयुन जोलैफोरखौ खालामना लायालासेनो रायजो राजायानो बयबो खौसे जानानै माने बिदि बिबाय थाब्ला सानसेबाबो मोनखागोन आरो राजखान्थिनिफोर पलिसिफोरखौथ' राजखान्थिगिरिफ्रासो मिथिगोन आरो दा आबसुआनो मैखोमै बेखौ बाहागो लागासिनो दङ बिदियाव माने आं मोनगोन होननानै सानो आरो नाजानायथ' थानो नांखागोन एसेबां गोरलैबो मोना
आब' प्रमिलायाथ' माने बियो इसिबां थैथां नाजानाय बै समनिनो आरो बे रायजो बिनायनि थाखायनो जोनोम जानायाव माने गायसनगिरि माने आफादगिरि जानानैनो बिथाङा दा बे राजखान्थिनि बेबायदि लामायाव बिथाङा आगान सुरनानै बेसिम मोनहैबाय आरो दा बिथांमोना जुदि बर'लेण्डखौ नाङा होनना बुंनाय बिदि नुबा बोरैबा मोनखाङो आरो बिदि राजखान्थियाव हाबनानै बिदिबो बुंनो हायोना होननानै सानखाङो थेवबो आब' कमलाया आंखौ बुङो जोङो दा माने पार्टियाव हाबबाय जों जेबो बुंनो हाया जोंनि खुगाया बन्द आइजो आफादाव थाबानो जोबोद मोजांमोन दा बे कनिका मुवासो बुंनो हागोन बिदिना बुङो आरो बे मिटिङाव माने आं सानो आरो बिसोरनावबो गावनिफ्राय बिदि लुबैयि नङा होननानै सानो आङो पार्टिनि बायदिसिना नेमखान्थि बा बेफोर माबा जायफोर बिसोरनि थांखि लानाय बा बुंनो होनाय बिदिखौ बुंनायाव गाव गोजोना बादि सानो आरो लोगो मोनबा रायलायब्ला बिदिथ' बुंनायाव बिदि ओंथि थायो बिदि मोनो आरो आङो माने बिसोर पार्टियाव हाबनायखाय पार्टिनि बायदिसो खोथाखौ बुंनांगौ जाहैदो होननानै सानो आङो दा बेवहाय जों माने पार्टि हाबदोबाबो जोङो हारिखौ नायनानै जों बिदि माने थोंजोङै बेखौ माने सापर्ट खालामबानो आं मोजां मोनगोन आरो आंथ' बयखौबो लुबैयो दा माने बेवहाय अनजलि दैमारिमोन बा NDFB बिथांमोनाबो वुमेन जास्टिस फराम बिथांमोनाबो दा बेवहाय लोगो जाबोनायाव मोजां मोनदो आरो बिदिथ' जोंनिया बारा गैखाया मोजोमसेल' बर'फ्रा आफादफोराबो बिदि दा गुबुन हारिफोरनिखौ नुयो माबा मोनसे गावनि हारिनि खामानि मावनोबा खौसे जायो जोंनियाबो बिदिनो आइडिय'लजिफ्राथ' एसे गुबुन जाखागोन जाबाबो जयै माने जोङो माने खौसे दिन्थिबा गुबुन हारियाबो एसेबां लाय मोननाय नङा होननानै सानो आरो दा नबसरनिया मोना जिबायदि बर'नि खोथा बुङो माने दा MP खननै बियो देरहालांबाय बेखौ जोबोद दुखु मोनो आरो बोरैबा मोनो माने बिदि जोंबो खौसे थानायबाथ' बे हानाय नङामोन बिदि साननाया बयनावबो फैदो आरो बर' रायजो राजानियाव कमन पिपुलफोरनियाव दा जों ज' जानानै बिदि दा बायदिसिना खामानिफोराव मावनानै आरो देरहाबा आरो माने बेखौ नाङा होनना बुङा जाहाथे बयबो बेखौ गोसोआव लाखियो जोंनि लुबैनाय रायजो राजाया माखौ लुबैदो मादि मावनांगोन राजखान्थि दैदेनगिरियानो जा बा जायखिजाया आफादनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि मोखांथिं गोसोखांनानै माने ज' जानांगौ बेखौनो आङो हांख्रायनो लुबैयो दिनैनि दिनाव दा आबोबा माने गुबुन गुबुन बिथिङाव मावदो दा थुनलाइयानो जा बा सेमिनार बायदिसिना आरो समाजारि बेफोरथ' दङनो राजखान्थियारि बायदिसिना माने दाबि दाबाफोराथ' दङनो मोनथाइफोरनि सायाव दा आबोबाबो बे आफादखौ जे फोथांना लाखिबोबाय एसां गोबाव माने नांगौ जानायावसो आथोबखौ दानाय जादोंमोन दादोबाबो उनाव बेयो आबसुदो जों जेरै बाहागो लाफानानै मावदोंमोन बेबादि दा नङा जों नुयो जे आइजोफ्राबो गोबां डिग्रि गोनां सोलोंथाइ गोनां गोजौ थाखोनि आइजोफ्राबो बे आबोबाव दङ दा आं नुयो माने आबोबनि आफादफोराव बारा आइजोफ्रा फैनो नागिरा बेवहाय बुङो आरो आबोबनि आफादाव थांनालाय मा मोनगोनहाय होननानै बुङोनो आरो बिदि बांसिनानो बुङो ना बुंनाय खोनायो दा उदालगुरिफ्राव सिगां आबोबनि मिटिं नांबा जेरै माने मानसिया बुंफबजोबोमोन दायो माने बिदि मानसि फैया माने पार्टिनि मिटिंबासो थाङो होननानै रायलायलायनाय खोनायो आरो आं थांबा बिदि दाथ' जोंनिया आबोबा मोनसे बिदि राजखान्थि हान्जा नङा बेयो समाजारि मोनसे आफाद जोंनि आइजोफोरनि गांनाय उखैनाय रायजोफोरनि बायदिसिना मोनथाय बेफोरनि सायावसो न्यायनि सायाव बिदि सावरायनाय जायो मावनाय जायो आरो जायगायाव जानाय बायदिसिना माने जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो थाखाय आइजोआनो आइजोनि जेंनाखौ सुस्रांनो सानो आरो बिदि सेमिनार जायो सेमिनारफोराव जोङो दा नुयो माने दानि प्रेसिडेन्टआ माने कलेजाव मावनाय मेडाम बिदिफोरानो प्रेसिडेन्ट सेक्रेटारि दा आबोबाव बिदि बाहागो लायो
जों सिगां बिदिनो रोंबा दारों मावदोंमोन आइजो आफादाव थानायफोरा बांसिनानो बैसोगोरामोन दानियाबा माने बिदि बैसोगोराफ्राबो जोबोद डिग्री गोनां सोलोंथाइ गोनां बिदिनो गोजौ साननो हायो मावनो हायो दा बेवहाय जोंनिया मोननाय मोनैथ' खोथा गैया बेयाव थांबाथ' मोनखाया थेवबो जों हारिनि मोनसे प्लेटफर्माव थानानै जोङो मावनो साननो बा लोगो मोनलायनो बिदि मावनायखौ नुनो मोनदों दाबो बिथांमोना बिदिनो फोथांना लाखिथो आइजो आफादखौ जों मोनसे आफादखौ फोथांना लाखिनायाथ' एसेबां गोरलै नङा बेहाय आं माने साबायखर होयो आरो बिदि फोथांनासो लाखिबाय 1982 मायथाइनिफ्राय दासिम माने सिलभार जुबिलि जालांबाय दा बिदियै जोंनिया गोबां बोसोर फोथांना लाखिबोबाय आइजोफोराथ' न'खर सामलायनाय गथ' गथाय खांनाय बायदिसिना न'खरनिफ्राय ओंखारनो हाया बा साख्रि आलाफ्रा साख्रि मावनाय थेवबो माने आबोबखौ फोथांना लाखिनायनि थाखाय गोबां साबायखर होयो आरो बिदिनो मावलांबाय थागोन जिउ गोलाव जागोन बेखौ सानो